खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। आं नीलिमा बाला ब्रह्म, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ अकिल गगैआ आसामनि शिबसागरनि रैखाथि मन्थ्रि बिमल बराखौ बोखारनो दाबि खालामो। दैबाना हेफाजाब रानलायनायाव बेले-बेजेनि दाय होदों। रायजोर दलनि एमएलए अकिल गगैआ 7 आगस्टआव आसामनि मन्थ्रि बिमल बराखौ शिबसागरनि रैखाथि मन्थ्रि महरै बोखारनो दाबि खालामदों, जाय गोहोम खोख्लैजानाय नखरफोरनो दैबानानि हेफाजाब राननायाव गोबां बिबाङाव बेले-बेजे आरो राजखान्थियारि मदद होनायखौ दाय होदों। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गगैआ दाबि खालामो दि गोबां नंगुबै दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ सरकारनि हेफाजाब होनाय जायाखै। फारसेथिं गोबां खाबु मोननाङै मुलाम्फा मोनगिरिफोरा अनसुंथाइ मोनबाय। बिथाङा अजद होदों दि दैबानानि गिबि खोन्दोआव बिजेपिनि दैदेनगिरिफोरा रिलिफ अपारेशननिफ्राय गोजानाव दंमोन आरो रायजोर दलनि मावथिफोरा गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनायाव गोख्रोङै नांथाबदोंमोन। गगैनि बायदिब्ला रिलिफ नाजानायखौ रायजो राजाफोरा बाख्नायनायनि उनावसो बिजेपि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। गगै बिथाङा बिमल बराखौ बिजेपिनि मददगिरि आरो दोलोनि वार्ड मेम्बारफोरनि गेजेरजों रिलिफ मुवाफोरखौ रानना होनायनि अजद होदों। बिथाङा बुंबावदों दि बिजेपि वार्डनि सासे सोद्रोमाया रिलिफ मुवा बेसादफोरखौ गाज्रि खालामदों आरो दाबि खालामदों दि जेब्ला जायगानि सुबुंफोरा बे जाथायखौ फोरमायदोंमोन अब्ला दायनिगिरिफोरनि सायाव जेबो राहा लानाय जायाखै। बेनि उल्थायै गगैआ अजद होदों दि जाय सुबुङा बे दायखौ दैखांदोंमोन बिखौ जोबथेसालियाव दोननाय जादों। रायजोर दलनि दैदेनगिरिया बेखौबो अजद होदों दि शिबसागर आरो चराइदेवआव गोबां मोननांगौ मुलाम्फा मोनग्राफोरा सरकारा फोसावनाय 15,000 रांनि अनसुंथाइ मोनाखै। शिबसागर आरो चराइदेवआव अजद होनाय बेले-बेजेनि थाखाय बिमल बराखौ दायनिगिरि होननानै गगैआ दाबि खालामो दि गिबि मन्थ्रिया बिथांखौ थाबैनो गार्जेन मिनिस्टारनि मासिनिफ्राय बोखारनांगौ आरो दैबानानि रिलिफखौ मोजाङै रानना होनांगौ होनना दाबि खालामो। नैथि खौराङाव दङ सनापुराव लामा जाब्रबथायाव बिमा 5 बोसोर बैसोनि फिसाजोनि जिउ खहा। मैया 7 आगस्टखालि सनापुरनि लालमाटि ओनसोलाव थानाय माहारियारि राजालामा 27 आव गोख्रैथिजों खारनाय बलेर'आ बिसोरनि साखा खबनैजों सौग्रावनायनि जाहोनाव गुवाहाटीनि साखाथियाव सासे आइजो आरो बिनि 5 बोसोर बैसोनि फिसाजोनि जिउ खहा जायो। रुंसारि जानाय सुबुंखौ सनापुरनि ममता पाठार ओनसोलनि थागिबि नीलाक्षी इंटी आरो बिनि फिसाजो अदिति रहां होननानै सिनायथिनाय जादों। बिमा फिसाजो सानैया बेदर बायनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो बिसोरनि स्कुटिया 27 नं हादोरारि राजालामाखौ बारनो नाजानाय समावनो गोख्रैथिजों खारनाय बलेर'जों सौग्रावो। बिमा आरो फिसाजो सानैबो जायगायावनो जिउ गोमायो। बलेर'आ जराबादनिफ्राय जागिरद फारसे थांगासिनो दंमोन। थैनाय सुबुंनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव दैथायहरनाय जायो। थामथि खौराङाव दङ थाइलेन्डनि फरायसालियाव गुलि गावग्लुंनाय, सा 6 सुबुंनि जिउ खहा, सा 20निबो बांसिन जोखोम। शुक्रबारनि फुंबिलियाव थाइलेन्डनि देबसिरिन नोनथाबुरि फरायसालियाव सासे फरायसाया गुलि गावनानै सा 6 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 20निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जायो। बे जिल्लाया बंग'ख्रुइ जिल्लायाव दं, जाय नोनथाबुरि हादोरसानि बेंककनिफ्राय साहा दं। बे दुखुनांथाव जाथायाव सा 3 फोरोंगिरि आरो सा 3 फरायसाया जिउ खोमादों होननानै पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायदों। फोरमायनाय बादिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरनि अनजिमाया 30 सिम बांनो हागौ। गुलि गावनायनि खौरां मोननायनि उनावनो प्लाइबां पुलिस थानानि जायगानि बिबानगिरिफोरा फरायसालिसिम सौहैयो। पुलिस हानजाया फरायसालिनि गासै फोथारखौ रैखाथि होयो आरो सन्देह गोनां सुबुंखौ सासे फरायसा महरै सिनायथि होयो। नायबिजिरगिरिफोरा दा जाथायनि गुदिखौ मिथिनो थाखाय गुलि गावनायनि जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं। मावख'गिरिफोरा दासिमबो बे गाग्लोबनायनि गुबै जाहोन एबा बाहायनाय हाथियारनि सोमोन्दै गुवारै फोरमायाखै। खहा जानांनाय सुबुंफोरनि मुं आरो बिसोरनि जखम जानायनि गोब्राबथिखौ बिबानगिरिफोरा फोसावथ'वाखै। पुलिसआ रायजो राजाफोरखौ खावलायो दि फरायसालिनि फोथाराव सोलिबाय थानाय रैखाथि अपारेशनखौ लाइभ स्ट्रिम खालामनो नाङा।
दायनिगिरिया गावनि आवथायाव दं ना गैया बेखौ दासिम मावख'गिरिफोरा रोखा खालामाखै। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गिबि नायबिजिरनायखौ फोजोबनायनि उनाव आरोबाव खौरां फोसावनाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि नगावआव आयेन नङै मोसौ बेदर दानग्रा न'खौ फोजोबस्रांनाय जादों। आसाम पुलिसआ 285 किल'ग्राम सन्देहगोनां मोसौ बेदर, मा 36 मोसौ आरो मानै मैसोफोरखौ जब्द खालामनानै नगावआव फुंनि अपारेशननि समाव आयेन गैयै दानग्रा न'खौ गाग्लोबदों। मावख'गिरिफोरनि बादिब्ला दानग्रा न'खौ बुंनाय बादियै नुर आली आरो नुर जमाना सामलायोमोन। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा लाखिनानै आसाफ आलीखौ खायो। फारसेथिं गुबुन सानै दायनिगिरिखौ हमनो नाजागासिनो दं। पुलिसआ जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनायखौ जागायबाय आरो खारखोमानानै थानाय सुबुंखौ नागिरनो नाजागासिनो दं। बाथि खौराङाव दङ आसामनि काछाराव खारबाय थानाय काराव सानै उन्दै हिन्जावसाखौ लांखारनानै हानजायारि जिनाहारि खालामना साथाम हमजादों। पुलिस मावख'गिरिफोरा बुंदों दि आसामनि काछार जिल्लानि साथाम लाइमोनफोरखौ मिज'रामनिफ्राय सानै उन्दै हिन्जावसाफोरखौ मोनसे कार सिङाव बिसोरखौ आथोनारियै अनागार खालामनायनि थाखाय हमनाय जादों। दाय होजानायफोरनि बैसोआ 20 निफ्राय 25 बोसोरनि गेजेराव। काछारनि क्राइम ब्रान्चनि पुलिस बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला 3 आगस्तखालि फुंनि 2:30 रिंगासोआव सानै उन्दै हिन्जावसाफोरा धलाई पुलिस थानासिम सौफैयो आरो बिसोरखौ लांखारनानै जिनाहारि खालामनाय जादों होननानै फोरमायो। बे केसखौ रेजिस्टार खालामनाय जादों आरो जुवेनाइल जास्टिस सिस्टेमनि दफाफोरनि सिङाव सामलायनाय जादों होनना काछार पुलिसनि सासे मावख'गिरिया बुङो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला अजद मोननायनि उनावनो बिथांमोना भारतीय न्याय संहिता BNSनि सेक्सन 72 18 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय आरो 87 लांखारनाय लोगोसे आथोनारि दायनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि पक्स' एक्ट 2012 नि सेक्सन 6 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। साथामबो दायनिगिरिफोरखौ उनाव हमनाय जायो। दायनिगिरिफोरनि सिनायथिखौ राजनगरनि थागिरि 20 बोसोर बैसोनि अमजद हुसैन लस्कर, भागा बाजारनि 23 बोसोरनि सद्दाम हुसैन लस्कर आरो धलाई पुलिस थानानि सिङाव थानाय कासपुरनि 25 बोसोर बैसोनि रिंकु दास होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा हिन्जावसाफोरखौ मोनसे कमन बिजनेस एस'सिएशननि गेजेरजों सिनायदोंमोन होननानै दाबि खालामदों। नाथाय नायबिजिरगिरिफोरा बुंदों दि बे दाबिखौ दासिमबो फोरमान खालामनाय जायाखै आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, जायनि थाखाय गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसआ बुंबावदों दि बोलि जानांनाय सुबुंफोरा मिज'रामनि कोलासिब जिल्लानि थागिबि। द'थि खौराङाव दङ फिसायनि फाव फान्दायनायनि अजद होदों आइजोआ। गुवाहाटीआव स्कुटिनिफ्राय लाइभ राउन्ड गोनां मेगजिन बोखांनो हादों। गुवाहाटीनि फेन्सि बाजार ओनसोलाव पुलिसनि संदाननाय अपारेशननि समाव गंसे स्कुटिनिफ्राय 3 गोथां राउन्डजों बुंफबनाय मेगजिन बोखांनो हायो, जायनि जाहोनाव उदांस्रि साननि रैखाथि राहा खालामनायनि सिगां नायबिजिरनाया जागायदों। जाथायनि उनाव जाय आइजोनाव बे मेगजिनखौ बोखांनो हादोंमोन, जायनि मुंखौ ग्रुसा डेका होननानै सिनायथिनाय जादों, बिथाङा जेबो लोब्बा गैया होननानै फोरमायो आरो अजद होयो दि बिखौ बिनि फिसायआ फज'दोंमोन। डेकाया दाबि खालामदों दि बिनि फिसायआ बिनि हेंथायै कैसार खालामनायनि बाहागो महरै बे मेगजिनखौ स्कुटि सिङाव सिरियै दोनदोंमोन। बिथाङा बुंबावदों दि बे जाथाया सोलिबाय थानाय नखरारि नांज्लायनायनि थाखाय जादों आरो गावनि फिसायखौ आयेन बेरेखा हाथियार आरो गुलि बारुद थानायनि अजद होदों। बियो उत्पीड़ननि अजदबो होदों आरो दाबि खालामदों दि बिथाङा गावनि सिगांनि हाबाफोरनि फोरमायथिखौ दोनखोमादोंमोन। दिसपुर पुलिसआ केस नं 577/26 रेजिस्टार खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। मावख'आरिफोरा बुंदों दि डेकानि अजदफोरखौ फोरमान खालामनाय जायाखै आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ शिबसागरनि हालवाटिंआव 32 पिस्तलजों लोगोसे लाइमोनखौ हमदों। दाबि खालामनाय हाथियारखौ नागालेन्डनिफ्राय फाननो थाखाय लाबोनाय जादोंमोन। 7 आगस्तआव शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय हालवाटिंआव पुलिसनि अपारेशनाव सासे लाइमोनखौ 32 कैलिबर पिस्तलजों लोगोसे हमदों। दायनिगिरिफोरखौ बारुआ पुखुरिनि थागिरि बिन'द गगल होननानै सिनायथिनाय जादों। मोनसे खौरां मोननायनि सायाव पुलिसआ लाडयगड़ मिसिं गावआव सिग्रोमो, जेराव बिथांनि आखाइनिफ्राय हाथियारखौ बोखांनो हायो।
गिबि सोंनाय फिननायनि समाव दायनिगिरिया अजद होनानै बुङो दि बियो बे पिस्तलखौ नागालेन्डनिफ्राय आसामाव फाननो थांखि लानानै लाबोदोंमोन। पुलिसआ हाथियारखौ जब्द खालामनानै दायनिगिरिफोरखौ आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय गावसोरनि आवथायाव लादों। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो हाथियारनि फुंखाखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो माबाफोर गिदिर हाथियार फालांगि नेटवर्कआव लोब्बा दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा जानो हाथाव सोमोन्दो आरो आयेन बेरेखा हाथियारखौ बायग्रा सुबुंफोरनि थाखायबो नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।